हेलौ लोगोफोर गिबियावनो बयनिसिमबो आंनि खुलुमनाय आरो मोजां मोननायखौ नोंथांमोननो जासिहरबाय। लोगोसे आं नोंथांमोननो दिनै मोनसे भिडिअ लाना फैदों। बे भिडिअआ जाहैबाय माने सासे मानसिया आंनो फन खालामनानै खोन्थाहरदों। बिथांनि मुङा गेरेमा बसुमतारी। माने बिथाङा दाख्लै गसाइगावआव आलासि जाहैदोंमोन। बे गसाइगाव आलासि जाहैनाय समाव फैफिननाय समाव बिथाङा गावनि माखासे डकुमेन्ट्सखौ गोमादों होननानै आंनिसिम खोन्थाहरदों बिथाङा। दायो माने बिथांनि अरिजिनेल भटार आइडि लोगोसे पेन कार्ड लोगोसे बेजों गारिनि लेखा ओमफ्राय बेजों लोगोसे एटिएम मोननै होननानै बुंदों। सोरबा मोनदोंब्ला अननानै गावनि नाम्बाराव फन बुनानै बा आंनि नाम्बाराव फन बुनानै खोन्थाहरनो थिनदों। नोंथांमोना आङो डिसक्रिपसनाव होना होगोन नाम्बारखौ आरो स्क्रिनावबो होगोन। जुदि नोंथांमोना बे गेरेमा बसुमतारीनि बिथांनि डकुमेन्ट्सफोरखौ मोनदोंब्ला अननानै नोंथांमोना नैबे स्क्रिनाव होनाय नाम्बाराव फन बुहर। लोगोसे डिसक्रिपसनावबो होगोन आं नाम्बारखौ। बेजों लोगोसे नोंथांमोना दैथायहरोबा फन बुना खोन्थाहरोबा रोजा रोजा साबायखर नोंथांमोननिसिम बावनाय थागोन। मानोना बिथाङा गोबां गावनि डकुमेन्ट्स गोमानायाव दा एप्लाइ खालामनायाव दिगदार जादों होननानै बिथाङा माने आंनि सिगाङाव फोरमायहरदों। अननानै जों बर'जों बर' सोरबा जुदि मोनबाय बायदोंबा अननानै खोन्थाबानो जाबाय। बिथाङा थांनानै लायफिनगोन बे बाथ्राखौ बुंदों। दा बेनो बिथांनि भटार आइडि लोगोसे पेन कार्ड आधार कार्ड लोगोसे गारि लेखा जिखुनु नोंथांमोना अबेबा मोनसे गांसेखौ मोनदोंब्लाबो जेनेबा मोनफा मोनफा गोमादोंब्लाबो मोनसेसो मोनदोंब्लाबो नोंथांमोना खोन्थाहर माने बिथाङा थांनानै लायफिनगोन। नोंथांमोना बे भिडिअखौ अननानै शेयार खालाम जाहाथे बै मोननाय बिथाङा बे भिडिअखौ नुसनहोयो। बिनि थाखाय नोंथांमोना शेयार खालामना हो भिडिअखौ। आं बेखिनिखौनो खावलायबाय आरो दोनथ'नाय जाबाय। खुलुमबाय।